हाय लोगोफोर खुलुमबाय रैसुमै ब्रह्म इउटुब चेनेलाव बयबो बरायना लाग्रानो जाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोफोर आंबो दासान्दि मोजाङै दं आरो ओमफ्राय आङो दिनैहाय बिनानावनि फिसाजोनि बार्थडेआव फैदों बुंसुराव दंफैयो लोगोफोर नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिबा दे Happy birthday, Tania. Hendo. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Tania. Kami ni Uria. Birthday to you. Bilang. Đủ đi để phai mà đủ lâu đi để. À thế. Ôi nim thôi, phong phạm. Này giờ bạn tên ni mesti dah nak kerja. जोंहा दिनै बे नानिनि बार्थडे बयबो विश खालामनानै हर एसे ओइदिया फुरा जाबाय दिनै बियो नै मोखाङा रायलायनो हाया आंजों रायलायहरदो बाल नोंहाबो हरदो हाय होनहरदो हाय ओरै गाहायाव हाय आं थानिया ब्रह्म आं थानिया ब्रह्म होन गोबारै होनब्रा ओंखाम जानो नागिरबाय जोगोनार बाथोन अमा बेदर एवनाय ना एवनाय दाउ बेदर मैथा बाथोन Hai लोगोफोर दिनैहाय आंनि बार्थडे मा खिनिखौ बावलाबायो जाबाय आं